माबायदि मोनदों? जोंथ' गोजोननाय मोनदों, नाथाय जोङो बे बाथ्राखौबो बुंनो गोनां जादों। खारन जों जिखिनि होनांगौमोन बे एसेल' अनसुंथाइ होनायजों जोंनि गरिब गुन्द्राफोरखौ जोङो दिनैहाय थोजासे होदों होननानै साननानै लानो हाया। खारन बे खैफोदनि समावहाय बिथांमोना जे अबस्थायाव दङ, अन्तत' जोंनि गामिनि मानसिफ्रा बे हिसाबै जोङो गोबां बिनिफ्राय बांसिन होनो हायोब्ला जोङो साबसिन मोनगौमोन। अब्लाबो जोङो जा एसे होनो हादों जोंनि फालरफोरा जोंनिफ्राय बे फंबायजों आंजों जोङो बेखिनिखौनो होनानै जोङो दा जायफोर अनसुंथाइखौ मोनग्रा बिसोरनि सायाव जोङो बिथांमोना मा बुङो जों होनो हानानै जों गोजोननाय मोनदों आरोखि। नोंथांमोना थाला बन्द'नि समाव नोंथांमोननि अनसुला गोसोजों नोंथांमोननि गामिनिनो सिकारबिल गामिनिनो गोरिब गुन्द्रा आइ आफा बिदा फंबायमोननो नोंथांमोना थाला बन्द'नि समाव रेसन राननानै होफैदों। बेखौ होनो मोननानै सारा माबायदि मोनदों गोसोआव? आदसा, सिगाङावनो आङो बड'लेण्ड इंखं टेलिभिसननि फारसे आं साबायखर बावनाय थाबाय। नंगौ, गमामायैनो जों दिनै मोनसे गोनांथार हाबाफारि लानानै जोंनि गामियाव, बे गामिनि मुंखौ जोङो सिकारबिल होननानै बुङो। जोङो बे सिकारबिल गामिनि जानानै गामियावहाय जोङो सानै, गोबां दङमोनब्लाबो साख्रिआवलाफ्रा जों सानै दिनैहाय बेहाय नुजाफैनाय जाहैदों। दा आङो जाहैबाय काजोलगाव हाइ स्कुलनि हेडमास्टार। आंनि जोनोम गामिया बेनो, नाथाय आंनि आसल माने जे जायगायाव आङो हाबा मावो आंनि फरायसालिया जाहैबाय पर्बझरावसो। ओमफ्राय आंजों लोगोसे बे गामिनिनो जोंहा सार्कोल अफिसाव मावग्रा आंनिनो फंबाय सोमोन्दो जानाय फिरस बसुमतारी। जों सानैजों नैबे दानि बुहुमाव जाना गिख्रांथाव मोनसे जे भाइरास, नोंथांमोना बयबो मिथिखागौ, रायजो राजाफ्रा मिथिखाबाय, जायखौ जोङो कर'ना भाइरास होननानै मिथिगौ। बे कर'ना भाइरासनि थाखाय दिनैहाय सारा भारतबर्षआवनो जोंनि मानगोनां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि बोसोन बादियै दिनै सारा भारतबर्षजों लोगोसे जोंनि आसामावबो लकडाउन जानानै थानायलाय जोंनि गोरिब गुन्द्राफ्रा, बे गामिनि गोरिब गुन्द्राफ्रा जायफ्रा हाजिरा मावनानै जाग्रा, बिथांमोना जोबोद खस्थ'नि गेजेरजों जिउ दैदेननो गोनां जानानै फैदों। दा बिनि थाखायनो जोङो दिनैहाय नैबे फंबायजों आंजों जा एसे हायो बे गरिब गुन्द्रानो थाखाय जोङो मोनसे अनसुंथाइ होनो सेस्था खालामनाय जाबाय दिनैहाय। दा बिनि गेजेराव दङ जोङो 4 केजि माइरं, बेनिफ्राय आधा केजि दालि दङ, आरो बेनिफ्राय आधा लिटार थाव गोथां दङ, आरो बिनिफ्राय साबोन दङ आखाइ सुनो थाखाय, आरो बिनिफ्राय जोङो बेखिनिखौनो आरो संख्रि दंबावो, बेखिनिखौनो जोङो दिनैहाय जगार खालामनाय जादों। जगार खालामनानै जोङो दिनैहाय न'खरफ्रामबो गासैहाय 22 न'खरफोरखौ जोङो हेफाजाब होनो थाखाय आवगायबोदों। दिनै जोङो बेल' नङा, उनावहाय जुदि जोङो सम मोनबावोब्ला बा जोंखौ जुदि गभर्नमेन्टआ, आसाम सरकारखौनो होन, भारत गभर्नमेन्टखौनो होन, बिथांमोना जुदि लकडाउनखौ बारायनानै होयोब्ला जों इयुनाव आरो बे गैजारोङै गरिब न'खरफोरखौ जोङो हेफाजाब होनो थाखाय आवगायबोगोन होननानै जों साननानै दङ। नोंथाङा सासे सार्भिस हल्डार। सासे सार्भिस हल्डार जानायनि सिगां नोंथांमोननि जिथु रांखान्थि बिफान, लोगोसे देहा सावस्रि बिफाननि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोनखौ मोनसे बिथोन होदोंमोन। जाय बिथांमोनहा सरकारि साकरि मावग्रा, बिथांमोनहा गावनि दरमाहाजोंनो जा एसे हायो बेखौ गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो एसेबाबो जानाय आदार जगायनानै हो, बे खोथाखौ बुंदोंमोन। नोंथाङा बेखौ फल' खालामनानै दिनैनि जिथु लकडाउननि समाव गोरिब गुन्द्रा सुबुंफोरनो नोंथाङा बे आयजनखौ खालामदों नामा? बेथ' नंगौ। थारमाने आसाम सरकारनिफ्राय बिथोन बायदियै सासे साख्रिआवलाया सासेयाव न'खरबा होनो थिनदों, बिथोन होदों। बेनिखायनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों, फिसायैब्लाबो। जोङो दा बिनिखायनो जोङो दा होगासिनो दङ। ओरैनो नोंथांनि सिनायथिया? आङो बाक्सा डिस्ट्रिक्ट गरेस्वर रेभिनिउ सार्कोलाव ब्लाड मण्डल हिसाबै मावो। दा नोंथाङा बेखिनि जानाय आदारखौ गोरिब गुन्द्रा न'खरफोरनो जगायना होनो मोननानै गोसोआव माबायदि फिल खालामदों?
जोबोद गोजोननाय मोनदों खारन दाथ' जोंनि गामिनिल' नङा गोबां जायगायावनो बे लकडाउननि थाखाय जायफोरा हाजिरा मावग्रा जायफोरा गारि सालायग्रा आरो बेबायदिनो दखान सखान होग्रा बिथांमोनहाबो जेबो खामानि मावनो हायाखै बे समावहाय न'निफ्राय ओंखारलांनो हायाखै बेनिखायनो जोंनिफ्राय बे हाबाफारिखौ लानाय जादों जोङो न' फैनानै जोङो बे मुवा बेसादफोरखौ जोङो गथायनाय जादों फैबाय थानाय समाव लकडाउना 21 दिननि थाखाय थिजादोंमोन सानथाम सानब्रैनि उनावनो लकडाउननि जिथु थिजानाय सम बे बायनानै थांसै नाथाय कभिड-19आ बे आसामनिफ्राय जोबनानै थाङाबा बे लावबावनोबो हागौ जुदि लावबावोब्ला नोंथाङा इयुनावबो गोरिब गुन्द्रा सुबुंफोरखौ नायफिननायनि माबा मोनसे आसा दं नामा जोङो बेखौ जोङो सिन्था खालामनानै दंखायो जोङो सानसे साननैनि बिथोराव जुदि लकडाउना जुदि आरो लावबावोबा फोलावबावोबा जोङो आरोबाव बेबायदिनो हाबाफारिखौ जोङो लाबावगोन होननानै नोंथाङा बे भिडिअनि गेजेरजों माखासे दा नोंथांमोननि सिखारबिल गामियाव जेरैहाय गोरिब गुन्द्रा सुबुंफोर दं थिग बेबायदिनो गुबुन जायगायावबो जोंनि आइ आफा बिदा फंबाय गोरिब न'खरफोर दं थिग बैसोर जायगायावबो साफा सानै सोरबा सार्भिस हल्डार थागोन बिथांमोननि सोमोन्दै बे भिडिअनि गेजेरजों माबा मोनसे खावलायहरगोन नामा निस्सय आङो बेखौनो खावलायनो सानो जायफोर गामियाव बेबायदिनो जोंबायदि गोबां साख्रि मावग्राफोर थायो बिथांमोनहाबो जेन' गरिब गुन्द्राफोरनो हाजिरा मावनानै जाग्रा जायफोरा खेथि बाथि खालामनानै जाग्रा खामानि मावनो हायै मावनो मोनै बे समावहाय बयखौबो बेबायदिनो एसे अनसुंथाइ होनो थाखाय आं बयखौबो आंनि थरफनिफ्राय खावलायनाय जायो थेंक इउ गोजोन्थों कर'ना भाइरास ओंखारनो हायि खालामनायनि थाखाय अनसुंथाइ होनाय जादों